दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आयनाजुलि गुदि बे फरायसालिनि लांगोनानिफ्राय हग्राजुलि बा ढेकियाजुलिनि नैबे सिङाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बे मावथांखिखौ लानानै दिनैनि बे गोथार सानाव जोङो जागायनो थाखाय आखायाव लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखि बे मावथांखिनि गेजेरजों हाबामारि लागासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जोङो प्राय 20,000 एजुकेशन भलेन्टियार्सआ जोंनि 1,000 माने एलपि स्कुलाव थांनानै गुन गोनां सोलोंथाइ आरो लोगोसे आदब सोलोंथाइनि थाखाय हाबाफारि लागोन आरो हाबाफारि रनसायगोन। मोनफ्रोमबो एलपि स्कुलाव गुदि फरायसालियाव थांनानै स्टिकार थाबनाय जागोन, डाटा कालेक्शन खालामनाय जागोन, फोरोंगिरि गार्जेन आरो टिचार्सफोरजों सावरायनाय जागोन, फरायसा फरायसुलिखौ लोगो हमनाय जागोन आरो बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव गुन गोनां सोलोंथाइखौ जौगामान खालामनो थाखाय बा फाउन्डेसन लेभेलावनो गासैबो बिथिंखौ गुन गोनां जोङो लाबोनो थाखाय गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय बा माने बिथांमोननो नलेज होनो थाखाय जिखिनि हाबाफारि लानांगौ आरो बर' बिजोंनि जि सोलोंथाइ बे सोलोंथाइया जिखिनि जेंनाजों मोगा मोगि जानानै दङ, भेन्सार स्कुलनिफ्राय लानानै सरकारि स्कुलाव टिचार्स गैयै बा माखासे प्राइभेट स्कुलाबो जेरैबायदि अबस्थायाव सोलिनानै दङ, गासैबो बिथिंखौ लानानै जोङो उननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङै जि हाबाफारि जों दि रनसायबाय बे हाबाफारिखौ जोङो मेसिभलि जोङो खालामगोन। आङो खावलायो रायजो राजाया बेयाव मदद होनांगौ, रायजो राजाया जोंखौ सहाय होनांगौ आरो रायजो राजानि मदद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मावथिफोरनि जिखिनि माने गोसो गोरबोजों बे हाबाफारिखौ मावफुंनायनि गेजेरजों थारैनो बे साक्सेस जागोन आरो गुन गोनां सोलोंथाइखौ मोनसे गोजौ आथालाव जों लांनानै जाहाथे कम्पिटिटिभ एग्जाम आरो आदार जिखिनि जोङो केरियार बिल्डिं खालामनांगौ, गावनि जिउखौ दानांगौ, सुबुं सम्पद जों दानानै होनांगौ, गियान होनांगौ, गासैबो बिथिङाव जोंनि साफ्रोमबो गथ' गथायखौ जोङो साफा साफा मोजां बेक्ति, मोजां राफोद सुबुं आरो सुबुं धोन हिसाबै जों दानानै लानो हागोन। आं बेखौनो मिजिंथियो। गोजोन्थों।